आयला इमान नेचारेललै गुवाहाटियालाय। गुवाहाटि सरखौ नुफेरथारामोन। खोमथानि थाखाय सब जायगाखौनो नों नुजोब्बाय दा। दाखालि एक'लेण्डआवल'सो नुवासै। साला भुल खालामबाय आं। खोमथादोनो थांफिननांसिगोनलै रखला। सोरनि फोरमायो दाखालि नोंथाङा एक'लेण्डआव नुदोंमोन ना? आं जि बरिया दुगैदों बा। थेवबो इन्टारेस्ट जादिया हारसिङै। साला सुवाद नों बहा थैनायमोन हा? जि बरियामोन दा। दिनैबोथ' नों बेलेगावसो थांनो थाखाय लादोंमोन। आंजों थाफाबा सब जायगाखौनो नुजोबगोन नोंखौ। राखें बुजिबाय? नायबाय थाल' था। नोंनि माइन्ड नोंनि टेनसना फ्रि जाखागोन पुरा जि नेचारेल जायगायाव लाबोदों नोंखौ आरो लांबावगोनसो नोंखौ आं एबार शिलं लांगोन एबार आं। बुजिबाय राखें? थु इसे थ'लाय राखें इसे थ'लाय। बेबो साइसआवनो थाबाय थाया। मोनाबा हाखार जागोन दा। न'आव थांनांगौ।